हेल' लोगोफोर, welcome back to my channel. आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। आरो लोगोफोर, बे जाबाय दैज्लां बोथोर। आरो बे दैज्लांनि बोथोरावहाय जोंनि सोरगिदिं दै बा सोरगिदिं दै बुंफबजोब्बाय, नङा होमबा? अब्ला दायो जोंनि सोरगिदिं गोबां ना, मै, मैगं थाइगं, खांख्राइ, साम' बायदिसिना बायदिसिना मोननाय जायो आरोना। ओंखायनो दिनैनि ब्लगा जागोन मोनसे मैगंनि सायाव, मोनसे ओरैबायदि गोथाव मैगं संगोन आङो। लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थादो। आरो बे गोथाव मैगङा मा, बेखौ दान्दिसे समनि उनाव मिथिगोन लोगोफोर। बिदिब्ला लोगोफोर, भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला एसे लाइक, शेयार, कमेन्ट खालाम। आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै एसे चेनेलखौ साबसक्राइब खालामदावदो। लोगोफोर, फैदो बिदिब्ला दिनैनि बे ब्लगखौ जागायदिनि। दिनै संगोन आङो मोनसे गोथाव ओंख्रि बा गोथाव मोनसे मैगं। लोगोफोर, बे गोथाव मैगंखौ संनो थाखाय बेबायदि जिनिसनि गोनां, माने मोनसे लाइ बिलाइ, बे लाइ बिलाइनि गोनां जायो। बेनि थाखायनो आं बे मोनसे लाइ बिलाइखौ दानना लानोसै। तामाम मोनसे गिदिर लाइ बिलाइ, जाय मैगंखौ आं बे लाइ बिलाइयाव दोननानै संनाय जागोन। आरो लोगोफोर, फैदो बिदिब्ला। आरो लोगोफोर, बे गोथाव मैगङानो जाबाय मैथा गोखैजों खांख्राइ, मैथा गोखैजों खांख्राइ। लोगोफोर, नायलांबाय थादो मैथा गोखैजों आं माबायदि खांख्राइ मैगंखौ संगोन आरो ना। लोगोफोर, नायदो नै आंनि खाथियाव दङ मानैसो राजा राजा खांख्राइ। नै ओरैबायदि राजा राजा खांख्राइ आरो ना लोगोफोर, नै ओरैबायदि राजा राजा खांख्राइ। बे राजा राजा खांख्राइजों दिनै ओरैबायदि गोथाव मैगं संगोन आं, नोंथांमोना नायलांबाय थादो। नै खांख्राइनि आथिङा गासै 10था दङ लोगोफोर, 10था। आरो बे खांख्राइजों दिनै गोथाव मैथा मैगंखौ मैथा गोखैजों ओरैबायदि गोथावै संगोन, बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन आरो ना लोगोफोर। नै ओरैबायदि गिदिर गिदिर खांख्राइ आरो ना। नै लोगोफोर, नायदो, बे जाबाय आं हमनानै लाबोनाय मानैसो खांख्राइ, जाय खांख्राइखौ दुब्लिनिफ्राय आं हमनानै लाबोदों। आरो बे खांख्राइखौ सानावहाय मोनाखै लोगोफोर, हरावसो हमनानै लाबोनाय जादों लोगोफोर। नै बेजों आं गोथाव मैगंखौ संगोन आरो ना। नै आरो लोगोफोर, नै बेफोरबायदि रेडि खालामनानै लाबाय जों खांख्राइखौ जिरनानै। नै बेबायदि जिरना लानांगौ गिबियावनो, आरो बेखौ मैथा गोखैजों संनाय जासिगोन। आरो लोगोफोर, नै बेनो जाबाय दिनैनि मैगं, आरो बेखौ खांख्राइजों संनाय जागोन। बे जाबाय मैथा गोखै, आरो बे मैथा गोखैखौ खांख्राइजों संनाय जागोन लोगोफोर। नै बे फ्रेश मोनसे मैगं, आरो बेखौनो दिनैनि गोथाव मैगंखौ संगोन बेजोंनो। बिदिब्ला खानसै। गोरा नै लोगोफोर, बे जाबाय मैथा मोखै। वाव, नेचारेल, पियर नेचारेल, माने पियर, माने फ्रेश मैगं, फ्रेश। आरो लोगोफोर, बेखौ बांद्राय होयोब्ला बिराद गोखै जागोन आरो ना लोगोफोर, बिराद गोखै जागोन। ओंखायनो एसे खम दायनैसोल' मैथा मैगंजों माने दिनैनि बे गोथाव मैगंखौ, टेस्टि मैगंखौ संनोसै। बे जाबाय जोंहानि न'नि फांसे फानलु बिफां, आरो बे फानलुखौ दिनैनि बे गोथाव मैगङावहा होनाय जागोन। नै आं थाइनैसो खानोसै। वाव, नै फ्रेश मोनसे फ्रेश फानलु बिफां, आरो बे फांसे फ्रेश फानलु बिफांनि आरो फ्रेश फानलुजों दिनैनि बे गोथाव मैगंखौ संनोसै। नै लोगोफोर, नै तामाम आलुयो बे फानलुआ, तामाम आलुयो, बिराद आलुयो। थाइसे जुदि जायोब्ला नों आरो उनाव जानो हाला आरोना लोगोफोर। चलो। आरो बै सानैसो बुरैया। आयं आबैमोना माने आंनि मैगं संनायखौ नायनो नागिरदों आरोना लोगोफोर। बैलाय माबायदि खेरानिफ्राय नायहरगासिनो दङ। आं माने बिराद टेस्टि गोथाव मैगं संगासिनो दं नालाय, ओंखायनो बिथांमोना नायहरगासिनो दङ। फैदो जानोब्ला फैदो फैदो फैदो। टेस्टि खांख्राइजों मैथा गोखै मैगं संदों आं। फैदो फैदो जानोबा फैदो फैदो। वाव, थाव होबाय आरो दायो जोंहांबाय अर हनै। आरो बे जाबाय जानाय थाव गुबै, आरो बे जानाय थाव गुबैजों आरो बे गोथाव खांख्राइजों आरो मैथा गोखैजों संनाय जाबाय। आरो दायो खांख्राइखौ होसिगोन। आरो दायो बर्तमान होबाय सामब्राम दे होदो। वाव, नै बेफोरबायदि एवनो नांगौ, बिराद टेस्टि। मस्ला बानलु संख्रि हालदै आरो सामब्राम होनानै बेफोरबायदि एवनो नांगौ। वाव वाव, नोरसिं बिलाइ होगोन आरो बेखौ बेबायदि एरना होनांगौ आरो ना लोगोफोर। नै नै बेफोरबायदि एरना होनांगौ। आरो लोगोफोर नोंथांमोना लुगैदो नामा? लुगैदोब्ला बै दुब्लियाव थानाय बै हाखराव थानाय खांख्राइखौ हमनानै लाबो आरो बेफोरबायदि गोथाव गोथावै संनानै जा। आरो लोगोफोर नै बेफोरबायदि माने टेस्टि एवनो नांगौ आरो ना, पुरा स्रां स्रां सिथ्लायावनो एकदम स्रां स्रां सिथ्लायावनो माने एकदम अर गिदिर होनानै बेफोरबायदि गोबाव सम एवनानै लानांगौ आरो ना लोगोफोर। अब्लानिया खांख्राइनि टेस्टि आरो मैथा गोखैनि टेस्टि तामाम गोथाव मोनजागोन आरो ना। बेयो गेसाव सङोब्ला एकदम गोथाव जानाय नङा आरो ना लोगोफोर। एकदम बेबायदि अर गिदिर होनानै संनांगौ। आरो खांख्राइखौ बेफोरबायदि गोबाव सम एवबाय था एवबाय था एवबाय था। बिनि उनाव गोबाव सम एवनायनि उनावहाय बै मैथा गोखैखौ होनानै संनो नांगौ आरो ना लोगोफोर। आरो लोगोफोर नै अरा जोंगोन जोंहा जोंदों, आरो बेखौ गिदिर अर होगोन आरो ना लोगोफोर। गिदिर अर होब्लासो थाबैनो मोनगोन। नै माबायदि गोथाव नुदों नङा होमबा लोगोफोर। नै लोगोफोर आरो होनोसै दायो मैथा गोखै। आरो बे मैथा गोखैया ओरैबायदि गोखै माने बे खांख्राइ मैगं सङोबा बेनि गोखैयाबो गैया जायो आरो ना लोगोफोर। आं दायो होनोसै नै टेस्टि टेस्टि मैगं ना ब्रो। आरो बेखौ बेफोरबायदि एरै एरै संबाय थानांगौ आरो ना, बेफोरबायदि एरना होबाय थानांगौ। आरो अरखौ गिदिर फोजोंनानै लानांगौ। बिराद मोजां मोदोमनाय फैदों आरो बिराद मोजां मोदोमदों, गोथाव मोदोमदों। हा गोथाव मोदोमदों। आरो दायो होनोसै दै। आरो बे गोबाव सम एवबाय आं बेखौ, आरो दायो होनोसै दै। आरो लोगोफोर नै दायो होनोसै दै। वाव, दै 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 दै। बिदि गोबाव एवनायनि उनाव दै होनांगौ। आरो दैखौ जाबाय। आচ্ছা, बेसेबां होनांगौ आरो जखानि होनांगौ आरो ना, नांगौ जखानि। आरो बेबायदियै गोबाव एवबाय थानांगौ। वाव, आरो बेबायदि गोबाव सम एवबाय थानांगौ आरो धाकान होनानै खोबनानै होनांगौ। आरो लोगोफोर आंजों दिनैनि गोथाव मैगंखौ जानायाव बाहागो लागोन नै सानैसो आयं आरो आयामोन। बिसोरो माने दिनैनि गोथाव मैथा गोखैजों खांख्राइ संनायखौ जागोननो। नै दंफायो लोगोआव सानैसो। जागोन जागोन ना? गोथाव जागोन। आं संनायखौ मोनजाफेराखैना नोंसोरो? औ जानो हागोन दे। नोंबो जागोन? टेस्टि। आচ্ছা नोंबो जागोन खांख्राइ मैगंखौ? जागोन। मा नाम नोंनि? अजय देबगान। नोंबो जागोन खांख्राइ मैगंखौ? जागोन। मा नाम नोंनि? अक्षय कुमार। अक्षय कुमार। नोंनि मा नाम? बिमन। आচ্ছা बिमन बर'। आচ্ছা नोंबो जागोन? आচ্ছা। औ बिराद मोजां मोनसे गुदुद आरोना, बिराद गोथाव जागोन आरोना। बेफोरबायदि गिदिर अर सुनानै बेफोरबायदि संनो नांगौ आरो, होमबानिया खांख्राइ मैगंजों मैथा गोखैया ओरैबायदि गोथाव जागोन आरोना लोगोफोर। आरो लोगोफोर दिनैनि बे गोथाव मैथा मैखै संनाय मैगंखौ जानो थाखाय बाहागो लादों आंजों लोगोसे नै गोबां मानसिफोर, आयं आबै आदै मादै गासैबो ना, गोबां गथ' गथाय गासैबो माने गोबां मानसिया बे गोथाव मैगंखौ जानो थाखाय बाहागो लादों। सारि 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 लाइन जानानै दं बयबो। गोथाव जागोन ना मैगङा? एकदम मैथा गोखैजों संदों आङो। जागोन। आচ্ছা आচ্ছা नै गोथाव खुदै मन'लायदों नै, गासैबो लाइन लाइन जनानै दङ नै। गोथाव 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 बिराद गोथावथार। गोथाव जादों ना? जादों। आচ্ছা बेबायदिनो गोथाव गोथाव मैगं भाजा मोनजाबाय थागोन आरो ना नोंसोरो, खालि आंखौबो सापर्ट खालाम आरो ना। फाइनालि लोगोफोर नै टेस्टि मैगं एसे पिसय टेस्टि मैगंखौ मैथा गोखैजों खांख्राइजों नै बोथिसे गोगोम जानोसै आरो ना लोगोफोर। जादो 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 लोगोफोर, जादो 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 जादो। वाव खेबसेयावनो जै हो। बिराद गोथाव, बिराद गोथाव गोथाव। दे ओरै खालामदो जानायनि सिगाङावनो जादो जादो। मा जादो? बिदि खालाम। खांख्राइ मैगं, खांख्राइ आरो मैथा गोखै। आচ্ছা एसे मोजां। ओइ लायनो थांनो फै। गोथाव। लोगोफोर भिडिअखौ नायना बोरै मोनखो एसे लाइक शेयार कमेन्ट खालाम, आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै एसे चेनेलखौ साबसक्राइब खालामदाबाव लोगोफोर। बेबायदि मोजां मोजां भिडिअ उननि समाव आं लाबोबाय थागोन। आरो दायो भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर। Thank you, bye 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 bye.